Hello लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो गुड मर्निंनि गाहाम हामलायनाय बावहरबाय नै दिनै जोंहा मोनथाम स्कुलजों प्रग्राम दङ बेनो जाहैबाय ट्रेनिं प्रग्राम माने ट्रेनिं प्रग्रामा जोंना मोननै स्कुलजों जानांगौमोन नाथाय जोङो देग्लायनियाव मोनथाम स्कुलजों ज' खुंनाय जादों ट्रेनिं प्रग्रामखौ दा बेवहाय जोंनि बे मोनथाम फरायसालिनि गेजेराव मा प्रग्राम जादोंमोन आरो मा खेला गेलेनाय जादोंमोन आरो मा कालचारेल आरो लिटारेचार प्रग्राम जादोंमोन बेखौ नोंथांमोननि गेजेराव लासैनो आं शेयार खालामनो सानदों सुंद'यैनो अब्ला नोंथांमोना नायलांदो नैबे जोंना बेखेवनाय हाबाफारिमोन बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि दरगाव एलपि स्कुलनि एसएमसि कमिटिनि प्रेसिडेन्ट सारा बेखेवना होयो आरो बिनि बेखेवनायनि गेजेरजों आरो फिथा हानानै बेखेवनाय जायो आरो बिनि दान्दिसेनि उनावनो जोङो खेलाखौ गेलेनाय जागोन अब्ला बिथाङा अपेनिं खालामनो होननानै होबाय दिनैनि बे ट्रेनिं प्रग्रामखौ समजों लोगोसे नै दिनै फार्स्टआवनो रानिं लाबाय खारबाय आरो बे दरगावनाबो बेखौनो होनगोन ओंखायनो मोजां खोनासं ओमफ्राय प्राइजखौ लानो नाजा बै सारा दा सिरिनाया बेखौबो बेनिफ्राय 1 2 3 मोजां खोनासंबा जायो गरमा गरम इस्लामनि बारे रौनाक शौ आंसोजों नङा दाउला बिसोरो नै दाउलाफ्रा गैला बिसोर साथामजों नैबे फार्स्ट ओरै फै बिसोर साथामा ओरै फै फार्स्ट बियो बेनिफ्राय बैखौ जाय सक्लेट अरखांखाबाय बेयो नैबाव खारबोनांगौ बिसिम बुझो दा बिसिम खारबोयोब्लानो जायनो खारबोग्रोनो हागोन मोनबोग्रोगोन बेनो देरहागोन बुझो दा सक्लेटआ बैयाव दं ना अब्ला जाबायना सार रेडि 1 2 3 Hoping he'll be back when he hears it. My heart goes sha-la-la-la-la, sha-la-la in the morning. गामिनि फुख्रि खुसिजों सानस्रियो हांसो राजा समायना जोंनि गेरेमसा थाइगिर बेरेमाया लायो बासा समायना जोंनि दाउमा दाउसा समायना बिफांनि बिबार समायना जोंनि गामिनि फुख्रि खुसिजों सानस्रियो हांसो राजा समायना जोंनि गेरेमसा थाइगिर हाजोनि बैसोआ बिरबायो मानोदि जाखांफैबाय थायो गले गले सहराव गेवलांनाय आंगिबा गासैबो आंखौ हायना सायख'ना लायो लोगोफोर मोसानि गोसो होसारना
सिरिबाय रंगिना संगिना फैलायथारबाय बैसागुआवनो माबादि खैलिंखांदों सेरजा सिफुं सारि सारि बिफां लाइफां गोजौ गाहाय हाजो हाला फैदों हलि दाउ medal, silver medal and bronze. The trophy, third, second, first. Ini, बेनाव थांनांगोन नोंसोरो बेनाव एबार बारग'लांबाथाय देनांहाय जाय बारग'लाङो बेनाव थांबाय थानांगोन दिनैनि बेलासियाव जोबफैबाय दा बाय बान्था राननायनि बेलायाव बिबुंथिखौथ' मा लाखिबावनो जों सरकारनि बिथोन बायदियै जेरै फालिनांगौ बिदिनो फालिबाय दा जोबनायाव बान्था राननायाव नेम बायदियै बान्था राननायनि प्रग्रामखौ सालायलांनो थाखाय सारखौ अब्ला भिडिअआ गोलावानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय अब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै फैगौ समाव नेक्स्ट समाव लोगो मोनबावगोन बाय बाय